बाय नङा होमबा फानिसाजों आंजों फानिसाजों आंजों दिनै लाइभ फैलायबाय जोङो नायना ओरैसो थानांबाय ओरैजायसो ओरैजायबासो दांस्रां नुगोन बिदिबासो स्रां नुयो ओइ बोरै खारखो मा नै नोंना मबाइल लाया मा है लाया औ फाबुजों लायो बिदिबा ओरै फै हेलौ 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 गाइसमोन फानिसा रानि फैदो रावबो नायफैथाराखैलै जोंखौ दाबो नायना एक्टिं खालामदों आंना फिसाया गसंना हांबाय नै आंना फिसाया आयौ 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 खस्थ' जादों दे दुफुं हाबाय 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 गसंनो हाबाय सना आंनि सनाया गसंनो हाबाय आहा फाफ्लि दामलायथारबायलै फिसालाय सोरबाय बेयो सोरबो बै सोरबो बै सोरबो सासे फैबायमोन थांफिनबाय जोंखौ रावबो नायानोलै दिनै नायना वार्ल्ड कापसो नायगासिनो दंमोन दा मोनायाव फाइनाल दं 12:30 नेनानैबाबो नायखागोन आंथ' पानचारानि मामे मामे बिबौजोंसो बुलायगासिनो पानचा आयौ आयौ ओइ मा हामालै दादि केके फैलायबाय नै फावदुद जालायबाय आइसना फावदुद जोंहा सानैजों फाला फालासो लाइभ थालायखायोबा थेंकिउ नोंथांखौ आंनि गोजोन मोनाबिलिनि एलबिआव बरायबाय केके नोंथां जाखांबाय नामा मा ओंख्रि आयौ नैबे एम्फौआ जोयोलै सङाखैनो मा ओंख्रि जागोन नुवाखै नोंस्रासो फावदुरा बथलखौनो जागासिनो दं असना नोंनि बे हाब्रु नांसि नांसि खोथिया फुनाया ओइ 10 नाम्बार दबावनांगौलै होदस नेटानो बोरैबा गोमोरनानै थाजोबदों हारसिङैनो फैदो मा मुलि जानोसै फैदो आइ फै ओइ मामि ना फानसानो नै सनानि जा पवा नेटआ न' सिङाव हाबनानै बोरैबा जादोंलै न' सिङाव मानो जादोंथाय आंना 4G टावार नाङाखैब्रा दाख्लै 5G रिसार्ज सोनानै आवलेसो खानाया मा जाबाय थादोंब्रा नै नोंना नानि बिमाया मा खामानि मावगासिनो दङ हनै दख'नासो सुथेगासिनो बायना होनो हाया नालाय सिबाय बायना हर केके बायना हरनोनो केके नाय फानसा नै मोनसेबाव दे मासेबाव आयौ जाबावला जाहैदों नै जा हेलौ गाइस हेलौ आं मिथिया ओइ बेखौ बिदि दांजायो ओरै फै आबौजों गाननायनाया मा जादों नोंहालाय हा
थेंक इउ ब्र' नों हारसिंल'थारलै मासि साइज लाबोनानै सिख्लाफोर फैगोन नंदों नामा आंनो सिख्लाफोर नांलायालै नोंजों रायज्लायबाय थानो मोनबानो जायो सिख्लाफोरनोबा बायना हरनो हायो हिनजावनोबा बायना होनो हायानो माखौब्रा नैलै दख'नाखौ बायना होनो हायालै बायना हरलाय गांसे बायना हरदोब्रा गांसे बायना हरदो बस बायना हर गांसे बायना हर ओइ बेखौ लागोलाय जोंना लागोलाय गाबबाय थागासिनो दं कमेन्ट हो कमेन्ट केके हा मुलिया नै इसोना मुलि दौदोंलां जोबो बे दख'नाया आंनाव मानजोब्बाय मारै होनखो बिमा सिख्लाफोरनोबा बायना हरनो नोंनोबा होआ दानो आयु बेनो होनो बायोलां दे नोंबो रलै इयारफन बख'नोसैलां इयारफन नजिरना बेखौ बै बाक्सु इयारफन बाक्सु सोयोलै चार्ज जोबगोन बे दानो सम गैलालाय बाव You are live. Oh no. Comment, Kiki. ओंखारबाय बे दसे रावबो फैथारालै माथो केके सानैजोंल' बोरै बिदिबालाय नायसो जानोसै बे खानाय साखो साइज लालायना एलबि होनायखौ नुवाखै सिख्लाफोर गोसो थोबावगौ ना बिमानो है नों आलदा होबाय थायोलै कमेन्टखौ नैलै खानाय सिननानै हरदोंब्रा खानाय गोलाव जाबायलै नो बस नै बिसिम फैबाय आंनि खानाया आयु गन्थं बिजौ मोनफैनोसै नै खानाय सिनना होलाय खानाय हिन्जाव रागा जोंबावबाय खानायखौ मोखांनि सिनना होनानै Oh no. Hordo, comment hordo. Comment hordo, guys, man. सिनना हो नोंनो बिमा लान्थ'नो ओइस बे सिननो रोङाबाथाय लान्थ'खौनो सिननो रोंनाय नङा बियो लान्थ'नि डाबल लान्थ'सो सिनगोन बियो सिननो रोंगोन सानदों नोङो गस्ला सुथेनांगौबा हरना होखा बिराद मोजां सुथेयो बेयो जिफोरखौ नायलाय बोनायल' सुथेखायो मालाय बायनानै होनो हाला नालाय दख'नाफोरखौनो सुथेनानै गाननांबाय बे ज्रावना खाना जि अननो ओंखारो आङो केके बायनानै हरदो गांसे बाजैनो
बायना हरदो बायनानै ब्लेडजों हना होदो ब्लेडजों हनो रोङा बे माथा बिगुरखौनो हाख्लाजोबगोनसो आं दहाय सिबखाबायमोनलै बेखौ बैनि हाद्रि फैदों दस्रा फैफेरथाराब्रा आं एलबि थाफेरा नालाय मैयाजों दाख्लैजोंल'सो थादों खननैल' ओंखायनो आंनाव रावबो नायफैया लेंहरलाय नोंनि लोगोफोरखौ दे आं बिदिमोनब्ला फाग्ला होबायलै नोङो दाख्लै काजोलखौ बायनायखौलाय सोरनोथो हरानो ओमफ्राय नोङो फाग्लबाव आयु बावलायलांबायलां गांबेसे मोनलाय गांबेसे Suya. ओइ जुनुजितआ मा खालामदोंब्रा नायनो थिनलाय एलबिखौ Nagradzę cię na गान नायगासिनोसो बावबा कपिराइट फैगोन नामारा गान नायगासिनो दं आफाया खारनोसैलां दस्रायाव नायलाय आफा बैथिं भलिउम फिसा होनानै खारनांगौ बेस्रा उना खोनानो बे जाफ्लादोंसो बिमा फोथायजाया फाफिखौनो होद नोगोर फाग्लालै नोङो फोथायजालायै मा खामानि मावदों आं नुवाखै नोङो बडिफोरखौनो माबायदि नुयो नै सिक्स पेक नुवाखै नोङो के खारै खारै एक्सारसाइस खालाम खाथ्रा जाबाय आंना बडिया आं र' फिल्टार चेन्ज खालामनि फिल्टार होलालां नरमेलावनो होना होनसै नै नोंहा बुरिया साइस गैया बायस गैया महरखौ नायबाय थायो नामासो होनबाय नै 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 सायावल' फाग्लाबाव होद नों आलदा आलदा कमेन्ट हरग्रा जाबायलै माखौ सायावल' नुदों नोंलाय हा ओइ के ब्रादार्स नोंथां माखौ सायावल' नुदों नोङो हा दिनै रावबो फैयाखैब्रा दाख्लै 24 जन नायदोंमोन आंखौ एलबि आव दिनै नोंल' नायगासिनो दङ एसे सेयार खालामना होलाय नोंथां फैदोर हामथारसिगौलै फैदो लाइभआव फैदो कलसुताखौ आं नुवाखै स्ट्रि केजि सुथेनो होनलायलायनाया बोरै मोनलाय अखाफोर मा नागिरदों
Sedih nagiरदों मा होनखो हिजाव फथायनांगौआ साइज गैयाबाबो होखानांगोन ना बिमानो बवा दे नोंसिनि दिनसै ओमफ्राय सेकेन्डआ अखाफोर मा नागिरदों बिजि खान्दा नागिरदों बिजि खान्दाखौ मानो होनबाय स्ट्रि गिजि सुथेनो स्ट्रि गिजिखौ मानो मैसो रङानो गानहोनो मैसो रङाखौ मानो काजिरङायाव दानथार हैनो काजिरङायाव दानथारखांबा मा खालामनो बेदर जागोन मा होनखो अल बड' रमान्टिक सक कालेक्सन लागाव बिदिनो कमेन्ट हरबाय थालै 2 घन्टासो थानि सानदों दिनै हानो हाया थाफानो आंजों के फैदेरबा हामथारसिगौब्रा साथामसो सासे फैदेरबालै सोरबा गोदान फैबाय ओइ औ जिबनानाबो लादोंसो हेलौ गाइसमेन हेलौ कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम लाइक हो बोरो नोंना हिनजावानो अहा नोंनि हिनजाव आंनि हिनजाव गैया नोंनि हिनजावसो माथो बिमा होनहरबाय थायो नोंलाय नै बेलाय नोंसाजिया थायानो आंजों न कमेन्ट हरबाय था के ब्रादार्स कमेन्ट हेलौ अल आई एक्सिडेंटली वीडियो जंगल बे एलबि आव फैग्राया होनो सोर एलबि आव फैग्रा थोस मा कमेन्ट जाखो बेलाय खिसि सिं साबा चाइनानि हरब्रा जिं जं पें जां पां गें होननाय आं हरनाय बायदि जिं जं जोंमे होननायनि लिरनोनो रोङा गावहा बोथियाफोरखौनो कमेन्ट प्लिज कमेन्ट लाइक हो कमेन्ट खालाम नायग्राफ्रा जों दा मोसागोनसो बाराबा पान्जा सिक्स पेक बेखायनो नामा नायना नायनानैल' दसेल' नायनानै ब्लड थांबाय आसोला सोरमोनलै बियो ओइ कनक प्लिज साबसक्राइब माइ इउटुब चेनेल होननानै बे लाइभआव नुजा होनायखौ बबाव खालामो खोन्थाहरलाय आंनो हो कनक साबसक्राइब होननानै गोजौआव थाखो बबाव खालामो ओइ मासुना स्टार एपलनो नों कमेन्ट खालामनानै तुहाबना कमेन्टखौ पिन खालामना दोन बोरो आं बबाव कमेन्ट खालामगोन ओमफ्राय बबाव कमेन्ट खालामगोन आं कमेन्टखौनो खालामनो रोंबावा बोरोथो लिरजाबावा नै आंना बबावहाय कमेन्ट खालामोनो कमेन्ट खालामनायखौ नुवा कमिउनिटि मडेरेट
नन मेसेज डिलिट अबाव कमेन्ट खालामो थ्रि डट्सआवबो फैया हाइलाइटबो गैया अबाव कमेन्ट खालामोलै लिरनोनो रोंबावासै आं बोरो अबे खनायाव थुनांगौ खोन्थालाय आंनो कमेन्ट खालामनांगौखौनो रोंबावा आं KSLB आव जाया नंगौना ओंखायनोथ' कमेन्ट टाइप फैयाखैथ' आरोलाय बुजिबाय नंगौ जाया दां कमेन्टआनो फैया कमेन्ट सेक्सनानो ओंखारा नै आं लिरनांगौआ Kanica Rani. Kita apa panang? Pada buaya pada bukan langsung. Kita. Mana kurang jalan apa gua? Oh, जोंहा बाय लाबोदो ब्रा जिरना. Sai. खुरबाय आंनो. खुरदो दे आंबो जायोसै. मा जाफै था. एम्फौना मामोनखौ नायला हनै. नै. Bro. Lihat. Nah, cuma sendiri senang. Empuk bisa. Ini mending bang info. Lihat. Oh, foto sirna. Siapa masa nak kemudian naik sih? Dia keke. Nama buaya kamu kurang ane. Bukan. Keke. Oh no. Komen kalam do. Search naideng like komen kalam. Onnanai like komen bो kalam, like bो होदो, comment bो kalamदो. Hello. Kau baca ni apa? Hah? Apa? Bila dia info pun sedang dia. Info mana ini? Bol bom. Này. Kalau dia bukan lain. ओंख्रिया जोंनिया जोगोनारजों नाजों आरो दहाय फुंनि मैथाजों नाजों दंबावो गोथाव नोंस्रा संनो जागायाखै नामा केके दाबो जागायाखै संनो ओंखारा Tahu kadang dan salah kan belajar sih dulu. Ayo आं इयारफनखौ मालाबा बख'जोबलायबाय ओइ खामालै मा नोङो मा जेरावबो बख' सोफैब्रा नोंलाय खामालैयाय Sama seling tuh lah jelas tapi sanjoi. खुरनो थिनखाबाय आङो Saya dah lah itu. मा बुस्थुखौ आं बिदि बथलनिखौसो नांखागौबा आं बथलखौसो लायगासिनो बेखौ Betul. Ya kulon cari. गथ'फोर जागाबाय संजेनबाय मोनजासिगोन माना केके गोथावानो जुदिया ओइ हामा इयारफनखौ बिदि खालामनाङा देब्रा खुरदो हेर'आल' मानै जाहैनो थांगासिनो दङ ओंखाम नोंल' अनथारसैलै केके आंखौ वाट्स आवारखौ नोंल' बारायहोखासिगोन कारेन्ट थांबाय आं दसेनि उनाव फैफिनगासिनो